एक्स एनडिबि आदामोननि मोनसे दुखुथिया सावगारि ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन, लोगोसे फोरमायनो नाजागोन माबायदि जादोंमोन, बे माबायदि जानांगौ दिनैनि समाव बेफोरबायदि जाथाया। नोंथांमोना जानो हागौ मिथिखागौ, लोगोसे बेजों मरिगावआव फुजानि समावनो जानो हागौ नोंथांमोननि फुजानि बोथोरा माबायदि थांखौ नोंथांमोना बेखौबो फोरमाय। लोगोसे बे फुजानि समावनो गथ' सासेया एक्सिडेन्ट जानानै गावनि जिउखौ खोमानांबाय आरो जायनिखि बिमा बिफानि बेरेखायै गाव जुलि जादोंमोन गुबुन हारिनि हिन्जावसाजों, आरो गुबुन हारिनि हिन्जावसा हिन्दु हिन्जावसामोन, नाथाय हौवासाया बामोन थाखोनिमोन। स' जियानो जायामानो जायनि थाखाय गुबुन हारिनि हिन्जावसाखौ लाइमोनखौ जुलि जानायनि जाहोनाव फुजानि समाव गावनि जिउआ गोमानायनि जाहोनाव बा गोमानायनि उनाव बेनि गोथै सह'खौ न'सिम लाबोदोंमोन आरो न'नि बिमा बिफाया बेनि गोथै सह'खौ न'आव थिसननो होदिया। मानि थाखाय? गावनि बिमा बिफानि जे खोथा बायदियै जुलि जायैनि जाहोनाव। स' बेफोरबायदि थासारिया दिनैनि समाव गोबां लाजिथावना जादों। बेबायदि जानो गोनां जुदि जायोब्ला बे गोबां लाजिनांथावना खोथा। स' जियानो जाया मानो, जुदि बै गथ'आनो जुदि न'खरनिफ्राय बा बे बुहुमनिफ्राय जानगार लाङोब्ला बैनि गोरोन्थिखौ जों हमबाय थानानै बा बैनि गोरोन्थिखौ जोङो नागिरबाय थानानै मा खालामनो, बा जिउआनो गैला बिथांनि। बेनिखायनो बिथांनि जोबथा बिदायखौ न'निफ्राय होनायखौ रायजो राजायाबो लुगैदोंमोन। आरो बे भिडिअखौ फटेजखौ हायोबा नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजागोन। लोगोसे राजखान्थिखौ लानानै मानसिफोरा माने एसेबां दावराव जायो, बैजों बै हाबलायनाय, बैजों बै पार्टियाव जइन जानाय, बेफोरबायदि थासारियाव गोबां गालाय गुजाय जायो जोंनि समाजनि गेजेराव। आरो जानो हागौ माब्लाबा बेफोरबायदि थासारिनि जाहोनाव समाजनि बारहावाया गुबुनलेबो जायो। बैजों बै बुदलायनाय, बैजों बै नांलाय खमलाय बायदिसिना थासारिखौ नुनो मोनो बा जों मोनबायबो थादों बेफोरबायदि थासारिखौ। स' जियानो जायामानो राजखान्थिखौ लानानै नों आंजों बुदला बुसि खालामबाबो जेबो मोना। मानोना राजखान्थिया बेबायदिनोसै, जायखौ नोंथाङा मोजां मोनो, जायखौ नोंथाङा अनसायो, जाय समाजनि खामानि मावनो हागोन होननानै नोंथाङा सानो, बेखौसो नोंथाङा भट होनांगौ। थाइसे फैसा, थाइनै फैसा बा एसे मोननायनि जाहोनाव, रां रुफा मोननायनि जाहोनाव बेखौ भट होनाङा। मानोना नोंथाङाल'सो मोनबा जाया, नोंथांजों लोगोसे समाजनि मा खामानि मावगोन, समाजा बेसे जौगागोन, बेखौबो जों नोजोर खालामनासो जों जोंनि दैदेनगिरिखौ सायख'नांगौ। दा बेफोरबायदि बिथिङाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो, कमेन्ट होनानै फोरमायजागोन। लोगोसे एक्स एनडिबि आदामोननि बिथिङाव मोनसे दुखुथिया सावगारि नुजादों ससियेल मिडियायाव। एक्स एनडिबि आदामोना जे बिटिआर एकर्डखौ खालामबाय आरो बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव दिनैसिमहालागै बिथांमोननि केसफोरा जोबाखै। बिथांमोननि नुथायखौ नुनानै दुखु मोनदों, गोबां दुखु मोनदों। आरो समर बसुमतारी आदाया आगोलनिफ्रायनो निउस एबा खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायखादों जोंनि एक्स एनडिबिफोरनि हालोदा बेफोरबायदि जादों, रां रुफा गैया दिनैनि समाव न'खर सलायनो, न'खर बेंनो, आरो केसनि हाजिर जानायनि जाथायखौबो बिथाङा आगोलनो फोरमायखादों। अब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ एसे दिन्थिनो नाजागोन। स' नोंथांमोना बिजिरबानो जाबाय माबायदि जादों दिनैनि समाव बेफोरबायदि जानाया। आं सानो गोबां दुखुथिया बिथांमोननि दिनैनि स्ट्रागल जिउआ। नाथाय दिनैनि सरकारा बिथांमोननि सायाव मा सानदों, एकर्ड जानाया एसेबां दिन जाबाय, जानायनि उनावबो दिनै बिथांमोनखौ मा सानदों। आं सानो थाबनो जुदि बिथांमोनखौ उदां खालामनो होयोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथिया एसेबाबो फैगोन। मानोना बेफोरबायदि थासारियाव जोङो दिनै एकर्ड खालामनानै जुदि बिथांमोनखौनो एकर्ड खालामनायनि उनाव बिथांमोनखौ जों नारगारनानै दोनोब्ला, बिथांमोनाबोथ' हारिनि थाखायसो नांदोंमोन, हारिनि थाखायसो अरनबारियाव थांनानै बिथांमोना गावनि जिउखौ आलाय सिलाय खालामनो गोनां जादों आरो हारिनि थाखायनो नांबोदों। दुखुथिया खोथाया बेसो जादों दिनै बिथांमोना मागिनो गोनां जादों रांखौ। मानोना बिथांमोननि केसनि तारिख फैयो, बिथांमोना गोजान गोजानाव केसखौ तारिखखौ नुजाहैनो गोनां जायो। बेनि थाखाय दा आसा खालामो दिनैनि राजखान्थिनि बेलायाव जाय दैदेनगिरिफोर दङ, गासैबो ज' जानानै रायज्लायनानै मोजाङै जे एक्स एनडिबि आदामोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायखौ थाबैनो
थाबैनो इमिडियेटनो बेखौ राहा लामा लानांगौ, नङाबा जोंनि थासारिया गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांगासिनो दङ। नोंथांमोना बेनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। स' जियानो जाया मानो आगोलनिफ्रायबो गोबां भिडिअ बानायबोबाय आङो, नाथाय बेनि मोजां फिथाइखौ नुना मोनाखै। स' जियानो जाया मानो दिनै एक्सएनडि बि आदामोना समर बसुमतारी आदाया बिथाङाबो फोरमायखादों बिथांमोननि हालादा गोबां गाज्रि, मानोना गोजान गोजान जायगायाव केसनि तारिखाव नुजाथिहैनांगौ आरो लोगोसे आखाइयाव रां थायैनि जाहोनाव बायदिसिना जेंना जेथो नुजानाय खोथाखौ बिथाङा फोरमायदों। स' जियानो जाया मानो गेदेर गोलावफोरा मा सानो दिनैनि बेफोरबायदि थासारिखौ थाबनो गनायखौ उदां जानायखौ आंबो लुबैयो, मानोना बर' हारिनि गेजेराव मोनसे इउनिटि फैनायखौ थाबनो जों अरायबो नायगिरो। स' जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय। स' थेंक्स फर वाचिं, गोजोन्थों जै बर' हारिनि। बाय बाय दे। आरो गेदेर गोलावफोरासो मा खालामो थाबनो दिहुनबा मोजां जायो।